गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ। बेनिफ्राय बेवहाय सिनेमा हल दङ, ओमफ्राय बाइकनि गेरेज आरो कारनि गेरेज। दा आयंआ गंसे ओरैनो गय मिथाइ बेफोरबायदि लानानै फानबाय दं आरो फिसा दखान। बेनिफ्राय आङो आयंखौ नुनानै सानदों आरो आयंआ हारसिं बेफोरबायदि दखान होदों। बेनिफ्राय दा आङो आयंनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनो लुबैदों। भिडिअखौ जोबजासिम खोनासंलां आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आयं आयं आंखौ सिनायनाय नङा दे आयं, आङो बे जायगानि नङा, आङो गोजाननिसो। औ आयं, न'आव सोर सोर दङ? रावबो गैया नामा? न'आव गैया नङा, फिसाफोर खानै दं। सासे हाबा होबाय, सासेया जोबना थांबाय। साथाम फिसायाव फिसा हौवाया खानैमोन, उदै खासे गिदिर खासे, गेजेरा हिनजावसामोन। दा हिनजावसाखौबो बिरलायबाय, दा उदैयाबो थैना थांबाय। दा बोरायाथ' उदै उदैयावनो थैना थांदो। फिसाला सासे सेंग्राया माबायदि मा जाना थांनाय? आंनि फिसालाया बरमा कलेजाव फरायनो थाहैनानै कम्पिउटारबो सोलोङोमोन आरो आर्मिबो खारोमोन। नाथाय मा जाखो, हावा नांना फैनानै बोसोरनै जानोसै नै दिनै कार्तिक मास फैबोला हावा नांना मा जाखो आं हारसिङै हमथानो हायासै। हरनि 12टायाव ओंखारलांनानै फासि नांहैदो। न'आव फैनानै मा नाममोन? सानदेब। सानदेब, बरमा कलेजाव फरायनाय सानदेब। मा फरायनो थांदोंमोन बेयो? आं फरायनायखौ खिथानो रोंला। मेट्रिक पास जानानै बोसोरनै फरायबावनानै। बोसोरनैखौ बबाव फरायदोंमोन? बेयाव बोसोरसे बरमायाव आधा जाहैबाय। अब्ला बिए फरायनो थांदोंमोन खोमा सानदेब। बेनिफ्राय न'आव फैना थैफैदों आरो ना? जेबो बुजि मोनासै। बेनिफ्राय आयं, नों बिदि दखान होनानै जादों, बोरायबो गैया, न'खरखौ माबायदि सलायो? ओमफ्राय नोंनि दा फिसाजो सासेखौबो हरबाय, ओमफ्राय फिसाला गिदिरबो दङ। दा नों न'आव हारसिं दङ ना नोंखौ फिसाला गिदिर सासेया सोरजों दङ? जेनेबा आंथ' जमायानो दोङो, दङब्लाबो थाखा फैसानि गुरुथ' गैया। आरो समाय खेथ्र लानानै मा बुंबावनो आं दानि फिसाफोरखौ आं बुंनो हानाय नंला। आं बुजिबाय आयं, आयंआ जाय बाथ्राखौ बुंनो हाला होननानै बुंदों आं बुजि मोनबाय। दिनै आङो बे आयंनि दखानखौ नुनानै आं बुजि मोनदों, आयं नोंनाव माबा मोनसे काहानि दङ, बा आयंनाव जेबो गैयाबो जानो हागौ। दिनै थाखा फैसा थायोब्लाथ' बे दखानखौ होआ। दिनै थाखा फैसा थायोब्लाथ' गिदिर दखान होगोन। दिनै गैयियासो बे दखानखौ होगोन आयं। आं नोंखौ नुनानैनो बुजि मोनदों मा आयंआ रावबो गैयाबो जानो हागौ, बा दङबो जानो हागौ, आरो सोरबा दङब्लाबो आयंखौ रावबो नायफिनाखैबो जानो हागौ। आं बेफोरबायदि आंनि गोसोआव आयंखौ नुना साननाय फैदो आयं। बेनिफ्राय आं भिडिअ बानायदो आयं नोंजों रायज्लायनो। आयंआ गाज्रि मोननाङा आं सोंनायखौ। दा फिसा थानानैबो गैयि बायदि जायो। आं आयंनि बुंनायाव बुजि मोनबाय, आं बुंला। गोबां बेफोरबायदिनो भिडिअ बानायबाय जोङो। बिमाया फिसाखौ खाङो, खांनायनि उनाव जोंखौ फिसाया जोंखौ नायफिननो हाया, ओंखाम बोथिसे जाहोफिननो हाया। जोंनि बर' समाजाव गोबां दङ। आयंजों दुखु मोनो। आं सानो आंनि तरफनिफ्रायथ' जोङो बिमा बिफाखौ जोङो बोथिसेखौ खम खालामनानैब्लाबो, बा जोङो ओंखाम बोथिसे थोरसिसेखौनो जों रानलायनानै जानांगौ, बिमा फिसा। आंनि बे साननाय दे रायजोफोर, नोंथांमोना मा सानो? आरो गाज्रि मोननाङा, सोरबाफोर गावनि बिमाखौ फिसिनो हायाखै, आं नोंसोरखौबो गाज्रि होननानै बुङा, गाज्रि साननाङा। नाथाय जोङो बेफोरबायदि जानाङा, आंनि साननाय। दा आयंनि काहानिखौ आं मिथिया, नाथाय आयंआ बुंदों माने फिसा थानानैबो माने खाफाल गैया बायदि आयं। आंना खाफालानो बिनो खोमा, खाफालानो बिनो खोमा आंनिया। फंबाय भुटिया थाङो। भुटिया फैसाबो सोलियो आयं? बा, भुटिया फैसा गोबाव समनि उनाव भुटिया फैसा नै, भुटिया फैसाबो सोलियो। भुटिया फैसा लायो बाबु? 90 थाखाल' जाबाय ना? आयं नों बेफोरबायदिनो फिसा दखानजोंनो सोलियो आरोना आयं?
सानसेयाव बेसेबांसोनि फाननो हायो आयं हरसेयाव आङो दखान साहा दखानबो होयोमोन बेखौबो लायोमोन ओमफ्राय आं दा साहा दखानबो गारबाय फिसा गैलाबा आं सोर जानो खामायबावनो आंबो देहा हालाना ओंखायनो आङो गारबाय दिनै फुजाखाय आङो ओरैनो माब्लाबा गोसो जाबा जुमाय बथलसे लोंनो माब्लाबा गोसो जाबा बेदर दरसे जानो होननानै आं बेखौ खामायनाय जाबाय आयं बे गयफोरा नोंनिनो न'निनो बायनाय नङा गैया मा सिगारेट लायाखै सिगारेट दङ सिगनेसार मा बेलाय जाग्रा लाजोबनांगौ गासैखौबो आं मिथिलाना इखौ मिथिला सिगारेटफोरा बेनोल' दंबावो ओरैनो बेदर जानो थाखाय माइरंफोरा दङ आयं न'आव माइरंआबो हा गैया आङो गोदोनिफ्रायनो खस्थ' खालायनानै ना गुरै गुरै मालायनि मोसौ आदि लानानै दखान होनानै फेहेरनानै हालुवा खालायनानै हारा होनानै माइ जायो माइरंखिनिया जाना सोलिनो हायोना आयं लगनथ' थायाना लगनाबो समाय खेथ्रआव थोस्लाबाबा दाथ' आरो मोसौबो गैलाना दा बिदि लगनानै जालांसिगोन आरो दा नोंनियाव बेफोरबायदि माबा फाननो थाखाय फैसा दंना गैया सिगारेट माइबा माइबि बेफोरबायदि लाबोनो थाखाय फैसा दंना गैया गैयालै गैथारा गैया बेखिनिखौल' लाबोनो हादो बेखौनो गाबोन खानसे सबनिया खानसे फाननानै जि ओंखारसै जालायनोसै दा खैथा पेकेटसो सिगारेट दङ दा नायलाय आठथासोल' दङ दायो जोबजोबबालाय बे बुटफोरखौलाय फाननो हागोन हायाखै खनसे खननै नांबाय खनसे गबनै नांबाय नों न'आवनो बानायना लाबोदो आं न'आवनो बानाय आयंआ बबेनि बरमा खलबारिनि बेवहाय हाबा जाफैदो खान्थालबारिनि मिथिबाय आं नोंनि लामाजोंनो सानफ्रोमबो बरमायाव थाङो बेदर जानो मा जानो रावबो होनाय गैया बेदर सप्तासेयाव खैबार जानो हायो आयंआ गोसोबा जायो गोसो गैयाबा थायो बिदिनो ना गुरनानै ना गुरना फानो बिसोरनो मिथिगौ बिसोरनिफ्राय फैसा बिना होगोन आं नोंनो बेदर बायनो सिगारेट पेकेट बायबनो दखानखौ गिदिर खालामनो आङो आयंनो फैसा होगोन दायो बिसोरनिफ्रायनो बिना होगोन आं सिन्था खालामनो आयं दुखु जानाङा आयं दुखु जाना दे जोङो फिसाखौ खांबाय गिदिर खालामबाय फिसाया जोंखौ नायफिना जों जेबो दुखु जानाङा नंगौना नङा आयं नंगौना बाथ्राया जोङो फिसाखौ गिदिर खालामनो हाबाय बेनो जोंनि धोरोम ना फिसाया जोंखौ नायफिना ना जोंखौ नायाब्लाबो थैगोन जोंखौ नायबा थैगोन जोंबो थैगोन नंगौना नङा आयं जेबो दुखु लानाङा सोरबा फिसाया जोंखौ नायोब्लाबो नायाब्लाबो जाहोयाब्लाबो दुखु लानाङा आयं गरसे गरनै ना गुरनानैबाबो दखान होनानैबाबो जोङो खामायनानै जानानै थैना थांगोन ना आयं ना जिबना मोनसेल'मोन बुरैबाय दा थैनाय सम फैबाय हानायसिम मावगोन ना आयं बेफोरबायदि दा आयं दे दुखु जानाङा ना दुखु जाबा थैगोन आयं बिसोर मिथियो ना बिसोर न' खाथिनि अब्लाथ' सिन्था गैला आयं आंनि लोगो आयं सिन्था खालामना दे आयं दे दुखु जाना आयं दे आरो जोंबो दङ आयं जोंबो रावबो गैयाबाबो हारसिं मावना जाबाय जादों जेबो दुखु लाना गाबनाङा सिन्था खालामना आयं ना मोननाय फैसा गोनाङाबो ओंखामखौनो जायो गैयाबो ओंखामखौनो जायो रावबो बेलेग बुस्थु जानो हायालै आयं रावबो सना लहा जानो हाया आयं फैसा गोनाङाबो जायो बेखौनो गैया बेखौनो जायो सब समान जों दुखुल' जानाङा ना आयं मोजां मोनबायलै आयं रायज्लायनानै दे नोंनो आङो सिगारेट थवा बायनोबो फैसा होगोन नों दायो गोनां सिन्था खालामनानै दे आयं खुसि ना आयं खुसि आयं इदि जानांगौ खुसि ना सिन्था खालामना आंनि गारियाव आं नोंखौ गारनानै थांथ'वा दे आयं दे सिन्था खालामना नों बायदिनानो खाथियाव जथाबना ओरै दावथुबाबो फैफाबाय थायो ओरै दावथुबा दै गां दोननायखाय होनायखाय मोखां सुनो दै होनायखाय बिराद बिमा बायदि मोनलांबाय
नों रायलायनाय बायदि रायलायबाय आरो ओइ लामायाव होदोंमोनलाय खालपार माबायाव जिरायना होदोंमोनलायनो बिदिनानो बिराद गाबनानै बिबो बिदिनानैनो रायलायबाय आरो आं मा इसे बिमा बायदि अननानै दै होखो आंनो मानो आबार खालायखो मोखां गन्थंखौ मानो सुना होखो होनलायना गाबबाय आरो जेबो सिन्था खालामना दे दे बेखौनो फानना जागोन आं बिदि बोथोर सन फैबा थांना थासान्दि जों मावना जागोन आयंनो न'फोरा माबायदि मोजां ना थानो अखा सेरो नामा बिदिथ' गाज्रिथार नङा न' दङ ना उन्दुनो न'आलाय दङ आयं आं लुजोबनाय दङ इसोर मिथिगौ नों लुजोबनायानो दङ आं लुजोबनाय दाख्लिमोन थांनायाव मैदेराबो सिफाय बावलांबाय होख्लाबलांजोब्बाय आंनो दाबो सरखारा थाइसेबो होआखै माइ जालांजोबदों आलाय सिलाय न'आ सरखारनि मोननाय दङ गंसे दङ बेनिफ्राय माखासेखौ आं हारसिं खस्थ' खालायनानै गोदो न'आनो गैयामोन बेबायदि न'सोमोन ओंखामखौ सेख्लावसो संजायोमोन हाबा जादोंबा ओमफ्राय आं खस्थ' खालाय खथासे खथानै लुनानै दा एसे थानो आन्था जाबाय आरो जानो गैयाबाबो बरिया थानो आन्था जाबाय नाथाय हारसिं आयंआ हारसिं आरो ना फिसाफोराबो आलादा हारसिं जेबो नङा माबायदि मोनखो भिडिअखौ खोनासंनानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना दाबाव जय